गोसोआव गोबाङावनो गोनो गोथो जानो हागौ मानोना इउटुबआ मैयासो मोनसे गोदान जिनिस लन्च होदों बेनो जाबाय पेड मेम्बारशिप बेखौ नोंथांमोना इउटुब अपेन खालामनायनि उनाव बेवहाय थाङोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय नुनो मोनदों पेड मेम्बारशिप बे पेड मेम्बारशिपआ आवगायहाय गैयामोन मैया दाखालिसो गोदानै फैदों स' नोंथांमोना बेवहाय पेड मेम्बारशिपआव क्लिक खालामनानै नायोब्ला जेबो नुनो मोननाय नङा एम्पटि नुनो मोनगोन स' बेखौ लानानै गोबाङानो गोनो गोथो जानो हागौ गोबांनि गोसोआवनो गोनो गोथो जानो हागौ बे मा स' बेखौ मिन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायो बे पेड मेम्बारशिपआव साननैसोनि उनावनो मोननै गोदान जिनिस फैनो हागौ बेनो जाबाय इउटुब प्रिमियाम आरो इउटुब मिउजिक प्रिमियाम इउटुब प्रिमियामावहाय बेवहाय फ्रियावनो भिडिअ नायनो हागोन उइदाउट एड्स आवगाय भिडिअ नायब्ला दा जेरै एड्स ओंखारो बेवहाय एड्स नुजानाय नङा आरो खायसे खायसे फिल्म नायोब्ला जों फैसा होनानै नायनो गोनां जायो स' बेवहाय बेयाव फ्रियावनो नायनो हागोन आरो बे इउटुब मिउजिक प्रिमियाम बेवहाय फ्रियावनो मिउजिक खोनासंनो हागोन स' आंबो मोजाङै मिथिया आं बेखिनिखौनो मिथिगौ ओंखायनो नोंथांमोननो खोन्थाग्रोबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक्स